प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायलायना फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायलायना फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंलाय लाबो लामा दोंसे लाबोथों बे रायजोसभा एमपि बेसेबां खामानि दं हामा बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन बे रायजोसभा एमपि बेसेबां खामानि दं सार नोंथाङा मोनसे खोथा बुंनो जे रायजोसभा लकसभा गोबां दिनै इउपि मा बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन बे रायजोसभा एमपि बेसेबां खामानि दं सार प्रमद सारा बुंदों दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा मोननायथ' हाया होनना बुंदों दिनै मेन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार प्रमद बर'आ बुंदों प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबाय ना जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायलायना फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायलायना फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंलाय लाबो लामा दोंसे लाबोथों